गाजा स्ट्रिपनि फरायसालियाव गिख्रंथाव गाग्लोबनायाव गासिबो सिलिंखार आरो गासै 27 सुबुंफोरनि जिउ खहा इजराइल आरो हामासनि दावहाया दिनैसिमबो जोबाखै गाजा स्ट्रिपनि फरायसालि देहा फाहामसालि आरो गोबां गिदिर फसंथानफोरखौ सिलिंखार खालामदों इजराइलनि सान्थ्रिफ्रा फारसेथिं जेसेबांनो इजराइलनि सान्थ्रिफ्रा हामासखौ गाग्लोबदों एसेबांनो हामासनि सान्थ्रिफ्राबो इजराइलखौ फिननाय होदों मख'नो गोनांदि गिख्रंथाव सोलिफुनाय दावहायाव मोन्नैबो हान्जानिफ्राय जागायजेननाय समनिफ्रायनो दिनैसिम सानथ्र'हायै रोजा सुबुंफ्रा जिउ गोमाबाय नाथायब्लाबो मोन्नैबो हान्जानि गेजेराव गाग्लोबनाय सिलिंखार खालामलायनाया जोबनानै थाङाखै बेबादिनो इजराइलनि सान्थ्रिफ्रा फिन आरोबाव गाजा स्ट्रिपनि इउनाइटेड नेशन्स स्कुलाव एयार स्ट्राइक खालामदों सुलुंनि बादिब्ला गाजा स्ट्रिपनि इउनाइटेड नेशन्स स्कुलाव गोबां पेलेस्टाइनफ्रा आश्रय लानानै दंमोन बे समावनो गिख्रंथाव एयार स्ट्राइक खालामनानै फैयो इजराइलनि सान्थ्रिफ्रा बे गिख्रंथाव एयार स्ट्राइकजोंनो गासै 27 सा सुबुंफ्रा जिउ गोमायो आरो 100 सासो सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जानायखौ सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव